सिकालारनो लांटा चुंता खायै 10 दिन लामा कासबै कायसा फाइजलामी खायै शुधु मिनिस्टारनि सीटनि बागै बरक माने तमा अब के कटालो पार्टी ऑफिस ओपन खायजा का दिनै साल कापिलाक जुलाइ बारि आमचाइनि अ साल कापिलाक आमचाइनि कितमोहन गामियाव चिनि तिप्रा मथानि कायसा कटाल तांनक उद्बोधन खायजाखा दगलामफियाव रिजाखा ताई अ जागा कायसा पान्दाबो खायजाखा याचक समा पान्दा दिनैनि अ पान्दानि बिसिंतै ताई दगलामफियाव मानि पान्दानि बिसिंतै अ आमचाइनि 76 परिवार 76 फैमिली 176 नि ऊपर 167 अमाहिनो फैमिली का वोटर्स बरक दिनै जोंबाय जॉइनिंग खायका बीजेपी IPFT कांग्रेस अमाहिके दाल बिदाल CPM विशेष खाई CPIM और निनो खायका दिनै जॉइनिंग रिखा तिप्रा मथाव इनके बेलेकेनो आं खा कुफुर बायबरनो लामसका याचा गैनाखा बेलेनो खातं बस कंगो बता अब हाके संगै दं जे CPM या करे हाय के BJP या करे तिब्रा मथन बानारम नै नै आ सातो तंगो तांगै हिमाले जों नुका सारा त्रिपुरा राज्य जे त्रिपुरा मथानि जे परिवेश त्रिपुरा मथानि जे डिसिप्लिन त्रिपुरा मथानि जे आइडियोलॉजी बुबाग्रानि जे नाहारमुं सामुं शुधु कक बाय सिमिया फिजिकली मेंटली प्रेक्टिकली जत सामुं खलाय तंगो जे जागावो जों साइमनो कोरोनानि बागै सारा त्रिपुरा राज्योआव जे क्राइसिस दंगो त्रिपुरासा आमचाय जे जा क्राइसिस चामुं नमुनि जे जा प्रब्लेम जों चामुं नमुं साप्लाय रि दंगो जे जागा हॉस्पिटल ऑक्सीजन क्राइसिस अपनी बागै ऑक्सीजन कॉन्सेंट्रेटर जों प्रत्येकटा हॉस्पिटल रोखा दाबो सिलिंडर बाहायनो जों अमायकेनो जे जागाव ऑक्सीजन प्लांट खायजाक दंगो आ जागा जों रेना हेने वानसोय दंगो जेटा चिनि बुबाग्रा नाहारमुं जे जागाव आगिनो साखलायजाक अमायकेनो जे कंनि मते जे सामुं तां तम नगै लुकुरक बेलेकेनो खाफुरै जोंनो जॉइनिंग खाय दंगो आशा खालायो ताइ उपसखां सालो फायनाय शुधु अरे सिमिया त्रिपुरानि जे कुनु जागा कुनानिनो त्रिपुरा मथाव जॉइनिंग उंनाय जे जागाव त्रिपुरा राज्योआव शुधु त्रिपुरासानि कायसाना आंचलिक दल दंनाय आबंका त्रिपुरा मथा तबे सर जुदा जुदा पॉलिटिकल पार्टी रक साइड दं ग्रेटर त्रिपुरालैंड शुधु पाथिनि इशू खायसे अब ग्रेटर त्रिपुरालैंड सानों अ बासु जरते कोबै जारा साइड दंनाय ग्रेटर त्रिपुरालैंड शुधु पार्टीनि इशू हिनि साइड दंनाय रंका आबंका बेसिरभाग IPFT पार्टीनि बरक तांगै हिनमाले बरक से आमो कल्चर तुइ फैयंका बा बरंनो सासिनाय बिले त्रिपुरालैंड हिनि सावै बरकनो आलसुवायै चाया नंगिया खायै सिकालारनो लांटा चुंता खायै 10 दिन लामा कासबै कायसा फाइजलामी खायै शुधु मिनिस्टारनि सीटनि बागै बरक आमाय खायमा दंका बा बरक आमाय वानसक चिनाय समपना आं डाइरेक्ट बुंनो साना थांलिया बरंनि बिसिंगनो खरसा सानाय हामबाय प्रोग्राम बो मथा हयते तिनी काबिसुक बुतार जॉइनिंग তিনি অ জায়গাও CPM IPFT BJP তারপরে তিনি কংগ্রেস যতনো ইয়াকারই তিনি 76 ফ্যামিলি তিনি ইরফাই জয়েনিং উকা অ জায়গাও ভোটার দङ 176 রাও কাই তিনিও সিনি বুবাগ্রানি নাহারমুং তিনি সিনি থানচানা নাহरै বক যত তিনি বুবাগ্রানি যে आइडियोलॉजी दंनाय ग्रेटर त्रिपुरालैंड बना हामजागै बरक जत बुबाग्रानि लगे हिमनाय तिनि सिमी बुबाग्रानि जबागो बरक जत फायनाय हनै तिनि सिंबे कग्रवै जॉइनिंग रखा अब शुधु अब सुबिदि जॉइनिंग ना बसकांगो ताइबो अब हाइके त्रिपुरा मथा जॉइन बसकांगो तेबो जॉइनिंग उंनाय कारण तिनियो जों जतबो नायमानखा जों सायमानखा जे बुबाग्रा सारा जिनि कुनो लामा करै बुबाग्रा सिमी न सिनि मोथांजागनानि लामा कायसा दंगो अ आलादा सेपारेट जे कन्स्टिट्यूशनल राइट दंनाय आबो जों माननाय चिनि बुबाग्रानि बिसिंते हनै बरक जत सायमानखा चिनि बरक दफानि बागै चिनि हा दफानि बागै चिनि अस्तित्व रक्षानि बागै जों जतबो बुबाग्रानि लगे हिमनाय हनै तेबो बरक गोबांमा बरक साजाक दङ गाय जों तरक जॉइनिंग खालायलायनाय ताइबो लुकुरकनि सुमुं जे ग्रेटर त्रिपुरालैंड अबनि जे मेप बक्ति खेरुम जोंना लुकुरक मेप जे दंनाय अब बुबाग्राना साजाक अब बुबाग्राना सायमाननाय अब बुतै खेखे तेबो काहामुंनाय बुबु मेप अब चिनि जागा दंनाय ग्रेटर त्रिपुरालैंड खबजागनाय अब बुबाग्राना सांग नरे ग्रेटर त्रिपुरालैंड बगे त्रिपुरा सिमिते अब हाइके सबा खायने ना हातार हासते थाइबो जों वानसुकजाक दङ जों दिल्ली राव थाङै चिनि चबा खालायनाय कारण जों ग्रेटर त्रिपुरालैंड त्रिपुरानि हयते जों मांगला
जोंना जुदि रोना हांखाय सिनि ताने दिल्लीनि गभर्नमेन्ट जे तंनाय दिल्लीनि हयतेनो जोंनो रोनाय केन्द्र सरकारनि बिसिंते नरक बो पाथि हयते तिनि टिप्रा मथाने बाना रमखा आगे वो बात तो आगे दे आगे हला सिपिएम CPM तामने बागै ताबक टिप्रा मथा फाइखे माने जातिना जों हामजाय बाबा ग्राना हामजाय उसो खाबाय खुबाय बावनो हामजा मानो मैया उसो सिनि हाना एडिशनल ला होने आंसो मुक्ति खायनो तासि आं मुक्ति आं माने बिराय हामजा लांनानै तंथंलांनानै आरे खाब खुदा जतन नानि बिसने समान जतन आं आनि खामानि तो CPM तंग फरकला आबा हाइकनो दफानि सामं तामने नंजे नुया माने जातिनि नङै सामं तामान नुय आं जतन आं हामजा बसकांगो ताइबो नरक आबा हाइकेनो बुबा करन लगे रय तंने आबा हाइ संग फेकेता सबै फेका बाबा ग्रानि लगे नै